हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोनखौ दिनै जाय हिबि खामानियाव नै दिनै आसला मावगासिनो ओरैनो हरदो मावगासिनो आरामनो आसला नै रेन्ज खुलिनाय रेन्ज ना मा होनो क्लेम खुलिनाय खामानि मावगासिनो ओइ खुलिथाब होगासिनो खामानिखौ रोंहांबाय दा एसे रोंना रोङाखै रोंखानायखासो दा दे होखावगासिनो नै आरामसे जबनो दा फान्थाफ्रा नै इयाव मावगासिनो सिबारफ्रा डेन्जार दा ओइ गथ' डेन्जार दा प्रोटेप डेन्जार आरोना डेन्जार बोलो गोरा इसोर बोलो गोरा डेन्जार इसोर आरो एसे डुप्लिकेट आरोना इसोर डुप्लिकेट मा होनदों आसला दै लाबोनो मा होनदों नै सासेया दै लाबोग्रा बे थिनग्रा नैबे लाबोग्रा गथ'आ लोंखावगासिनो मा होनदों आसोल मा लाखुमादों थांखुसो ओइथिं पकेटआव डेन्जार ला माबा माबि लाखुमाखोलाय नोङो गोलाव खेबजानो नागिरा आरो ना फाग्ला ओमफ्राय ओरैजालाय दा थालाय होनायखौ नायनो आरोना थालाय होगासिनो कंक्रिट लागायगासिनो आरोना थालायखौ गावगासिनो ओरै थालाया
आरामसे सालायथ'गासिनो आरोना बरिया सिस्टेमाव क्रेंआ फैबाय आरामसे सालु खालामगासिनो गाहायनिफ्राय ओइ मानसि नैबे SMB खौ बख'गोन आरोना बेखौ खानानै गोजौआव हरगोन नोंथांफ्रा नै दासो गाखोदों क्रेंआ दासो गोलाव आस्ला फिथिं खावगासिनो आयौ इमान गोजौआव बाबा मानसिया बैयाव दं प्रदीप आजा ओइ गाहाय खालामगासिनो हमथादो लायदा हमथादो खोन्थाहरफिनलाय रोङा गारा दे खाद' फाग्ला खाद'लै दे होआसैलै लागाव फैदो गोजौआव फैनो हायोबा फैलाय ओंखारजोब्बाय नै ओमफ्राय ओंखारफिनसोबोबाय खाबाय नालाय बेखौ गासिबो खाबाय नालाय एबार बोखोसिगोन ओंखायनो ओंखारजोब्बाय मानसिफ्रा ओंखारगासिनो मख्रा बायदि फाग्लाफ्रा सिगनेलखौ गोजौआव फैबाय नो आहा शिवम भाई बूम डाउन करो बूम डाउन करो बुखौ डाउन खालामबाय नो बस अफ बस आरिया स्लाब बुख'गासिनो खेवगासिनो नै खेवनो हायाखै बिथिंखौ खेवखांबाय खेवदो बाइक दिरुंखौ गा ओरै गा खेवदो आखाइजों खेव गोजौ जा थिखो माला फाग्लाया खेवनो हायाखैमोन मारिदो बख'दो बेलेगसो हाबलांबाय एक सेकेन्ड उदैया बारा लोद्राय जाबाय आंना बख'ना होबाय ओरैनो फारसेथिं दै सारगासिनो खावगासिनो मानसिफ्रा माखासेफ्रा नै खावगासिनो बिसोरो गोजौआव लागायगोन आरोना ओमफ्राय नोंसोर इयाव मावगासिनो आहा ओमफ्राय नायग्रा
देन्जार मावख्रुबगासिनो बरियानो ओरैजाय